रनाथ ब्रह्मनि दिनै 67थि बोसोरारि जोनोम सान। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा माने क'क्राझारनि जे दतमा थुलुंगाफुरियाव गोबां हाबाफारि लानानै बेखौ खुंनायनि अनगायैबो जिहेतु देग्लाय आसाम सरकारा मानगोनां आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा मोनसे थांखि लादों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्रायनो दाबि दैखांबोनाय जादोंमोन आरो बिथांमोननि दाबि दैखांनायखौ मान होनानै देग्लायनिफ्राय आसाम सरकारा सिद्धान्त लाबाय जे आसाम सरकाराबो बेखौ माने फरायसा सान हिसाबै खुंनाय जागोन आरो जायनि थाखाय दिनै मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्र बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। बेनि लोगोसेबो आसामाव थानाय माने इउनिभारसिटि कलेज स्कुल बेबादि फसंथानफोरावबो बे हाबाफारिखौ माने खुंनो थाखाय बिथांमोना निर्देश हरदों आरो बेबादियैनो दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोसोर बोसोर खुंबोनाय बे हाबाफारिखौ दिनै बे धुपगुरि जनजाति हाइ स्कुलनि फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरखौ लानानै जायगानि फरायसाफोरखौ लानानै बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा हिसाबै खुंनाय जादों आरो बे फरायसा सानाव गलाघाट जिल्ला एबसुआ आंखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आं खोब गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला गेदेमा सुबुं सासेनि जिउ जारिमिननि सायाव रायज्लायफानो बाहागो लानो मोननाय आंनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथाव बाथ्रा। आंनि थाखाय बेयो मोनसे बराद होननानै आं सानदों। मानो होनोब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला हाबा मावदोंमोन जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान आरो जोनोम सानखौ लानानै जों हाबाफारि खुंजोयोमोन गलाघाट जिल्ला बादि जायगायाव आरो बिनि थाखायनो जों दिनै बर' समाजाव सानै मानसिजों सिनायथि जानाय आरो बर' समाजाव फंनैसो बाथ्रा बुंनो हानायनि जों थुलुंगा मोन्दोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जों बे हाबाफारिखौ मावदों आरो बेनि थाखायनो आं मोनसे जारिमिनारि खालामनो थाखाय धुपगुरि ओनसोलाव थानाय जे नामबर आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि थाखाय जों बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि अनसुंथाइजों बिथांमोननि अफिस न'खौ लुना होनायनि बाथ्राखौ आं थांखि दैखांदों आरो सेंसन खालामनानै होदों आरो दिनै बेखौ आङो गायसनजेननायनि हाबाफारिखौ बेजों लादेरनाय जादों आरो लोगोसे आङो थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गलाघाट जिल्लानि 46 बोसोरसालिया जथुम्मायाव आङो बड'फानि मुसुखा रेंमा ओनसोलाव गायसनदों आरो बे धुपगुरियाव जितु अफिस गायसननो जों दिनै लादों बेवहायबो आङो मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ आं बेहाय गायसनगोन बे खोथाखौ आं बिथांमोननो होदों। आं सानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव रायज्लायबाय थायालासिनो जों बिनि सायाव बिजाब फरायनांगोन, बिनि सानथौ सानस्रिफोरखौ जों बुजिनो नाजानांगोन, बिनि आदर्श बिनि दिन्थिनाय लामासिम जों आवगायलांनो नाजागोन आरो गेरेमसा बर' हारि दानायनि जा बिथांनि सिमां बे सिमांखौ जों मोगथां महर होनायाव दानि एबसु दानि गुबुन गुबुन आफाद दानि सोलोंथाइ गोनां फरायसाफ्रा बेनि सायाव गोसो होनो नांगोन आरो आं मिजिंथियो नैबे आसाम सरकारा जितु बेनि सायाव बे हाबाफारिखौ लाबाय बेनि गेजेरजों जोंनि बर' समाजा मोनसे थुलुंगा मोनबोनो हाबाय, साहस मोनबोनो हाबाय। जितु जोंनि बड'लेण्ड बुङोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ बुङोब्ला बर' हारिनि जय बुङोब्ला मोजां मोनो। बेयो मोनसे जोंनि गोसोआव गोसो गोरबो सिङाव हाबसिनगोन आरो जोङो खौसे जानानै खामानि मावनो हानाया बे हाबाफारिफ्रानो गोबां मदद होगोन होननानै आं मिजिंथियो। बेयावनो राइजिं बड'लेण्डनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिदों। जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि बड'फानि गोथार जोनोम सान बै गोथार जोनोम सानखौ जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव धुपगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे गेलेग्रा फोथाराव जों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंदों। बै हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो गासैबो ओनसोलाव थानाय जोंनि गलाघाट ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरनो जों नैबेखौनो मिथिहोनो लुगैदों जे बड'फानि जिखिनि मावथांखि बिथाङा जिखिनि जोंनि बर' माहारिनि गेजेराव खामानि मावलांबाय नैबेनि बड'फानि जि गोथार सिमां बै सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जों अराय सम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों साखाफारा जानानै दङ। थ' बिथांनि मावथांखिनि गेजेरजोंनो जों सोलोंथाइनि सायाव आरो समाजारि बिथिङाव, आबादारि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव जों गोबां बाथ्राफोरखौ लानानै जोंनि जे गेवलां सावराय मेल बे गेवलां सावराय मेलाव जों सावरायदों। दिनैनि जोंनि जि गेवलां सावराय मेल बे गेवलां सावराय मेलखौ आबुं महरै बेखेवनानै होदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां बिथाङा। आरो दिनैनि हाबाफारि हिसाबै जों फुंबिलियाव जों आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो जोङो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो गोजोन आरो खौसेनि थाखाय जि हारिवारि बिलुन बिरहोनाय आरो जोङो बिफां गावनाय हाबाफारिफोरखौ
जोङो लानानै जोङो दिनै सानसेनि हाबाफारि महरै जों खामानि मावदों। थ' फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि बर' जाथिनि थाखाय जों खामानि मावगोन। जोंनि जाथिनि सोलोंथाइनि बेलायाव जों खामानि मावगोन। जोंनि बर' बिजोंनि सायाव जों खामानि मावगोन। जोंनि राव थुनलाइ हारिमुनि सायाव जों खामानि मावगोन। जों गासैबो बिथिङाव जों खामानि मावनो थाखाय अरायसम रेडि। थ' बिनि थाखायनो नैबे खौरांगिरिनि गेजेरजोंनो जों फोसावना होनो लुगैदों जे जोंनि बुहुमाव थानाय गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनहा जेन' जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो मावथांखियाव जोंजों मदद आरो हेफाजाब होनानै जोंनि गासैबो सिन्था सरसा, जोंनि गासैबो खामानि मावनो लानाय खामानि, जि बड'फानि जि आद्रा थालांनाय खामानि, बै खामानिफोरखौ मावनायाव जाफुंसार जाहोगोन। बेखिनिखौ जोङो बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोंजों मदद आरो हेफाजाब होफैनो थाखाय जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनखौ जों गुरै खावलायबाय। आरो बेजोंनो दिनैनि जोंनि जि मेहेरगोनां हाबाफारि, बे हाबाफारिफ्रावबो जोंनि